देग्लाय बाथि खेब जे 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा पर्बजरानि काजिगाव आरो मंगाजरा थिपखाय आरो बासबारि आन्सलिक कमिटि एबसुखौ लाफानानै देग्लाय काजिगावआवहाय आन्सलिक एबसुनि सिङाव जोङो 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम जादों। जोङो आगस्ट दाननि 3 तारिखनिफ्राय जोङो जागायजेननाय बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेनि उनाव जोंनि किक अफ खालामनानै होगोन जोंनि ट्राइबेल संघनि बड'लेण्ड रिजननि मानगोनां निरन्जन ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंनि बड'लेण्ड रिजननि मानगोनां आफादगिरि ट्राइबेल संघनि दा बिथाङा जोंनो किक अफ खालामनानै होगोन आरो बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावगोन साहित्य एवार्डी सुनिल कुमार ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव बड'फानि सावगारियाव बिबार बावगोन आरो बेनि उनाव जोंनि जे जागायजेननाय हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां एमएलए इएम आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि गेजेराव बाहागो लागोन आरो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 3 तारिख आगस्टनिफ्राय जागायनानै 17 तारिख आगस्टआवनो जोङो फाइनालखौ जोङो खुंफुंगोन। दा बेनिखायनो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गुबुन गुबुन आफाद आरो दोलोनि दैदेनगिरिफोर माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि सानसुमै आरो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिंनि रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बाथि खेब जे हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायाव बयखौबो लैहोर लैहोरै बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय आं क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयखौबो हांख्रायबाय। गोजोन्थों।